मर्निं टु अल बड' क्राइम निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बङाइगावआव उफ्रा बिसायख'थिजों लोब्बा थानाय 4.53 लाख रां हमनो हादों। फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थिनि सिगां सांग्रां राहायाव बङाइगावनि साखापारायाव फ्लाइगं स्काउट बिबानगिरिफोरा रेजिस्टार गारि AS19AC3618 जों सोमोन्दो थानाय गारि नागिरनायनि समाव 4,53,421 रां जब्द खालामनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला आब्दुल मालेक मुंनि सासे सुबुंनिफ्राय नोगोद रांखौ बोखांनाय जादोंमोन, जाय बिसायख'थिनि थियारिथिफोरनि बाहागो महरै मावफुंजानाय गोख्रों नायदिंनायखौ दिन्थियो। मख'जाथाव दि मोनबा जिल्लाफोराव मोन 9 फ्लाइगं स्काउट टीमफोरखौ थिसननाय जादोंमोन, जेराव उफ्रा बिसायख'थिया जानो थांगासिनो दं। थामथि आथोननि सा 19 जों लोगोसे सा 9,10,665 आरजाथाव भट होग्राफोरजों उफ्रा बिसायख'थिया धोलाइ एस.सि., सिडली एस.टि., बङाइगाव, बेहाली आरो सामागुरि बिधानसभा बियाबफोराव मोन 1,078 भट मिरुफोराव जानो थांगासिनो। नैथि खौराङावनो दङ 31 नं सिडली बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय एन.डि.ए. एबा इउ.पि.पि.एल. दोलोनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ मैया बिजाथि लाइखौ गथायबाय। मैया काजलगाव स्टेडियाम सुबुंफोरा होंगो दोंगोआव दंमोन। उफ्रा बिसायख'थियाव सिडली बियाबनिफ्राय इउ.पि.पि.एल.नि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनि नमिनेसन गथायनायनि सिगां मोनसे सावरायमेल जानानै थाङो। निर्मल कुमार ब्रह्मआ गावनि मददगिरिफोरजों मोनसे सावरायमेल खुंनानै मोनसे गिदिर हानजा सुरनाय हाबाफारि लायो आरो गावनि नमिनेसन बिलाइखौ गथायो। ब्रह्मजों लोगोसे बि.जे.पि.नि रायजो आफादगिरि भबेश कलिता, बि.टि.आर.नि गाहाय प्रमद बर', एम.पि. जयन्त बसुमतारी, फणिभूषण चौधुरी, रायजो सभानि एम.पि. रांगोरा नार्जारी, केबिनेट मन्थ्रि अशक सिंघल, बि.टि.आर.नि गाहाय प्रमद बर', एम.एल.ए. अजय कुमार रय, लरेन्स इस्लारि, जलेन दैमारि आरो गोबां रोजा मददगिरिफोर दंमोन। बे हाबाफारियाव रायजो बि.जे.पि.नि आफादगिरि भबेश कलिताया बुङो, उफ्रा बिसायख'थियाव एन.डि.ए.नि बिजाथिफोरा मोनबा बियाबाव देरहागोन। कंग्रेसआ गावजों गाव नांलायगासिनो दं। माबोरै बियो जोंजों नांगोन? ए.आइ.इउ.डि.एफ. दोलो आरो कंग्रेसआ मोनसे खावरिनि बिखुङाव दं। सिडलीयाव इउ.पि.पि.एल. दोलोनि बिजाथिया देरहानाया रोखा। थामथि खौराङावनो दङ तिनिसुकियायाव साहा बागाननि सामलायगिरि गौतम बसुमतारीखौ किडनेप खालामदों। आसामनि तिनिसुकिया जिल्लानि सिङाव थानाय जागुननि मोनसे साहा बागाननि सासे सामलायगिरिखौ बुधबारनि हर गेजेराव हाथियार उदखारिफोरनि मोनसे हानजाया खावनानै लांदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सोंथियाव बोलि जानांनाय सुबुंखौ लेखापानि पुलिस थानानि सिङाव गोग्लैनो जागुनआव हिमालयान टी कम्पानिनि सामलायगिरि गौतम बसुमतारी होनना मिथिनो मोननाय जादों। सुलुंनि बादिब्ला हाथियार लानाय सुबुंफोरनि मोनसे हानजाया थांनाय हरनि 12 रिंगासोआव बसुमतारीखौ बादानिफ्राय नारसिननानै लांदों। बे ओनसोलाव सिगांनि हाबाफारिफोरखौ नायनानै बे लांखारनायाव होबथाजानाय उदखारि हानजा इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम इन्डिपेन्डेन्स आल्फा आइ नि आखाइ थानायखौ गोख्रोङै सन्देह खालामनाय जादों। पुलिसनो मिथिहोनाय जाबाय आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाया जागायबाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।